सोरबा हिनजाव गोनांबाबो बायहैनाय, सोरबा फिसाइ गोनांबाबो फानहैनाय। बे बङाइगाव, क'क्राझार, गुवाहाटि बायदियाव 10Kनो माबा 12Kनो 5Kनो बेबायदिनो फानलायग्रा बायलायग्राफ्रा गासिबो एड्स बेमार जानानै थैजोबा मानसिखौहाय। जोंबायदि गोथार मानसिल' थांनानै थाथोंसै, थैजोबा मानसिखौ बेबायदि मानसिखौ। आंथ' मोजां मोनखाया एसेबो बेबायदिखौ। सोरबा हिनजाव गोनांबाबो बायहैनाय, सोरबा फिसाइ गोनांबाबो फानहैनाय बिदि जायो। आंथ' मोजां मोनखाया एसेबो। फाग्लि बिदि जाबाय। हेल' लोगोफोर, नै मोनसे गोदान आपडेट होलायबाय बाजैया लोगोफोर। मा होनदों लोगोफोर, बबेयाव मा फानो, बबे मा जायगायाव खोथाबाय लोगोफोर बाजैया। लोगोफोर मिलायदो नामा नोंसोरना? बे बाजै होननाया नोंथारगोन ना लोगोफोर? नोंसोरनि बायदिबा मा बुंनो लुगैयो लोगोफोर बे बाजैनि सोमोन्दै? कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर। इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।